อะไรอ่ะคำละคำหนึ่งเขาเป็นคำที่ชื่อขนม เฮ้ยจันแล้วละได้เลยओरैजायनो सम थाबलाबाय दं ग'फ्रा माइ गायनानै मालायखौसो नाहरबाय थायो खामानि मावग्राना गैथारला गायखांथारसै थांनो मोनथारसै हेलौ लोगोफोर वेलकाम बैक टू माय यूट्यूब चैनल मगन नामा हा बिसोर गालांजोबबाय गालाङालै आं गालाङा लोगोफोर जोंहा दिनै दुब्लियाव फैदों आरोना माइ गायफोरजोबनो जांख्रानि माथो बेयावनो हाब्रुसो नागिरखाबाय अखासो हाखाबाय माथो दानो अखासो हाफोरजोबखाबाय मबाइलाव नुबावा नायलाय अखाखौ नै जोंना फुख्रिया देरसिबना दं ना फिसाखै देग्लाय द्रपआ लोगोफोर अफायथाय नैबेनिया नङादां बेनिया नङा बैनियावसो दं माइ गायफैदों आरोना लोगोफोरजों दिनै जांख्रानि नै दैया देरनानै दङ नैफ्राय ना मोनफोरलाजोबो लागाय मबाइला सिलाजोब्बाय नाङालै आं नोंनि प्लास्टिक गोबावसैमोन गायिया आगोल खनसे गायनायनिफ्रायनो गायाखैमोन ओमफ्राय दा गायनो रोंना रोंलाथाय मिथिला आरोना दा लोगोफोर नायलांबाय थादो गायनाया माबायदि जाग्राखायसो ओंखारनाय ना जाम्बा आं गायोथ' नों मिथियो ना माथो आं गायनायखौ ओइ नायलांबाय था हाब दा नायजाला हाब्रु दाफबगोन आं दा लोगोफोर बेखौ दालाङा नै बायलाबायनांगौ गालिनां गांलाब गोलैयो नामा नै दालाङा हेलौ दोस्तो अभी स्टार्ट करते हैं नायलाय बोरैबाथार थाइब्रै ना थाइब्रै दानफाय जोबगोन जों नोंनि लेबुखौ दानो अखासो जाखाबायब्रा माथो दाबो सहैयाखैनो आयुर्वेदिक नोंथांमोना माबा भिडिअखौ नायजोबनायनि सिगां आं माइ गायनो रोंना रोङा कमेन्टआव खोन्थाहरगोरलाय दे नैबेथ' नैबे रोंखाया मिथिया ओरैनो बालन्दाया थोस आलिजोंसो थांगोनलां नायलाय आं सिन्देल लानोसै आखायाव लागाय अखाजों केमेराया माबायदि नुजोबखो नै बे दाखालि जों गायफैजोबनाय आरो दा बेखौनो थगायदों होनलायदोलाय रा नोंस्रा ओरै फुल गायजोबदों जोङो दा थगायदों सानलायगोन बेखौनो माखासेफ्रा नायलांबाय थाल' लोगोफोर फाग्ला नों सिन्देलखौ आखायाव लानाया नामा नै लाबाय आखायाव लामाफ्रा सैथोसो फाग्लासो बेजों नङालाय दाना नङादां फाग्ला हाखौनो आन्दायदोंसो न'नि हाखौ मिथिखाया होनदों नामा आगोलाय बैथिंजायसो गायग्रोदोंमोन ना बैथिं ओंखायनो बैथिंसो सानदोंमोन ओमफ्राय नै ओरैथिंसो हाखौनो मिथिखाया होनदों नामा मालायनावसो सोंलाबायनांगौ जाहैदों औ बोथोरा हिट जाना होदों गरम गैया लागाय गायफोरैसै माबा गायफैनायनि सिगां अखासो सिजालाग्रोजोब्बाय जाला नै सिजाजोब्बाय नै जाला सिजोब्बाय गाय लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामदो होनदों शेयार कमेन्ट खालामदो गाइसमोन सादाखौनो लाबो ओइ जादा लाबोदो र'
Fैदो लोगोफोर केमेरामेनखौबो देखायसै आं बावगोन नामा आयौ लागाय अखा सिजोब्बाय मबाइला माइ गायग्राया माइ गायग्राया गायनो हाया माथो लागाय नाय गेमस्रिया मोजा माथो जायगाफ्रा होनदो बिसिबां स्पिड गायो बोरै नायनो दे गायदोब्रा दे माथो जा लासै गायखो होनबावगोन नामा लागाय जोंना बांलाया गायबाय मानसिनिजों थाबायनानै फोमोननाय ओरै आइमोन दं ओमफ्राय ओरै आनै माथो गायनो हाथारा आनैयालाय नै बैयाव माखासे गायखांबाय जोङो बैयाव देखायासै गायनायखौ ओरै बे माखासेखौ ओरै गायखांबाय जोङो ओमफ्राय नैबे गायसै जोङो एबार बेयाव गायनोसै नै बैना हाया माखासे ओरै अबहायबा दं अबहायबा गैया बिदि जालाजोबनायसो गायनो बानानै नैबे फैबाय जों ओमफ्राय बेयाव गायनोसै नोंहा ओरै खनायाव थाबावगोन नामा मानसिफ्रा गायगासिनो लाबायदों आरोना Baru sih sih kawan ulah dana soal lampu jadi gawe. Orak ya. Mama so. Siasa alu. Kumba juga. माबायदि गायो गाइसमोन बावगोन ना Sirna onda. नै बैयाव गायखांबावबाय जोङो दहायनियाव एबार बैयाव गायग्रोसैलाय जोङो नैबेयाव बिसोर गायसिगोनलाय बैनिफ्राय गायदोंमोन ना दहाय ओरै होबोलायबा आसोलफ्रा मानो गायनोनो हाथारा लाजिबावो बिराद साथुवा गोजालै मानसिफ्रानो आइ अबेनिफ्राय होनदों हाया अबे मोनसे आलि बैनिफ्राय ओरै ओरै गायस ओरै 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 बैयाव गायनोसै जों एबार गोग्गोम अखासो जाखांबाय जोंहा अखा हानानै खेबनोनो मोनाखै गायनायखौ सिजोबनायसो बे गासिबो बेनिफ्राय गायनोसै एबार गाइसमोन ना लादो मबाइला बारफुंस आयौ हाया फाग्लाबायदि गोरा Đây. Bữa cái gì được? White đừng white. Wow, đi good lâu. Oh, thì tôi lấy số kêu anh nụ. Thua này. Thua anh hết này con vào vậy.
दै सारस्रिनांगौमोनहाय औ बोरै जाबाय आरो नुथुन दे मा होनदों Reading boleh loh. नैबे मोनसे ओमफ्राय बै मोनसे ओमफ्राय नैबे मोनसे दंबावो नै होमबानो जोबबाय सानै मानसि दासो फैखागौ फाग्ला खरियाखै टाइमा 3:30 जाखाबाय मिथिबाय 3:30 फैखायो नालाय बैसोर सानैया फाग्ला ओरै उन्दुखायो अखा हानायखाय हा फाग्ला बिदि उन्दुनानै दासो सिखारना फैनो रोंदों 3:30 फैखायो लागाय जोंना नायफैग्राया मा जोंना माहाजोना बेनो हा मालिगा साटा खेंखे गैयालै बोरो मालिगा जोंना हा मालिगा खामला होदों जोंखौ 400 दासो फैखायो उन्दुनानै फाग्ला 3:30 फैखायो गायला बेथ' माहाजोन सार हा मालिक ओइ हा मालिक रावलाय खनसे ए आहा गायफिनसै एबार लोगोफोर माहाजोनानो एबार बेखौ बिसोर गायसैलाय जोंहा नैबेनिफ्राय गायजेनसैलाय माहाजोना थिनलायबाय नैबेनिफ्राय गायनो जोंखौ बेनिफ्राय स्टार्ट होनोसैलाय जोंहा लोगोफोर नै बे फाग्ला बायदि गिदिर बे गिदिरसिन नै बैसोर एसे फिसा फिसा जोंना बांलाया लागायजेनबाय सानजाहानिफ्राय लागायसै एबार गाइस खामला नांगौबा 300 नङाबा थाङा आं 400 होबालाय 400 थाङा 300 राइडबासो थाङो थाइसेबा बारायबा नै खमबानो थाङा होनदो माहाजोना देनजार नायखाबायलै बाबु मोजां जादोंना जायाखै हनै
निजम मा इजिमा निजमा ओरैजाय बेदांफोर दं जोंहा दसे रेस्ट मोनदों बगन दं खावा दावा हयसे এখন কিবা কিবি খাব नै एबार माबा माबि लोंनो नागिरदों हाथाया मारामावसो नुखादों सेस गासै भिडिअ नुखाबाय जोबखागोनलां हगारना डाइरेक्ट लाइभ हगारना हो माबा लोंगोर नागिरदों एबार साहा माबा जागोन बायदि माबा जागोनसो नामा सेसाव नै बिराद आराम बिफां दङ बेयाव फांसे माइखौ नुखाला निखौथ' नायलाय गोरलैलै बोरा जोंना मा हाजोना डेन्जार नुबावगोनदां दा हाबखौनो हरा आंनो मा रोखोम नै साहा हावा बायदि गुदुंखा गुफुथार उल्थामबावो आं हरबावदोंसै गायो आयौ हरै रानगोरा हरसा खाजा थाव आर उनै गथ'आ ओरै इसोर बावदो खाबा मा समा जौदो आनै नों बेखौ सासुंनो गोमोलायबावसो लोंदो एसे लोंदो सरिसा लोङानो हायो बांलाया लोङानो लोंलानो लोंगोरसै लोगोफोर गाइखेर गोनां फुदुंदोंमोन आं गैया ए ओमफ्राय खेबजाबाबो बिमाखौ जोंहा साहा लोंखांनानै गायफिनबाय नै लोगोफोर एबार गायफिनसै नै जोबथारसै बांद्राय बुरजा गैला बे ओमफ्राय बै दब्लायसे बेल'सै आंबो गायफिनसै लोगोफोर नायलांबाय थादोल' खेबग्रायानो गैयालै आं गायनायखौ रावबो एसे गायनो गनाय आं खेबनि होनबावो बिराद साथुफाखा सुनसिनि जायगा गैथारै साब्रैजों गायसोमलाबाय थाखो गायसैथ' सरिस जा बेयाव गायगोर सानजों नैबेल'सै होनबानो थांबाय बयनोसै मबाइलाबो चार्ज गैला गाज्रि 7ल'सै 7 बेयाव गायसैथ' खामानि मावग्रा दा बेबायदि खामानि मावग्रा दा साहा मोखां जानोसै दोनैसैलां होमबालाय आदा थांनो दा नङाबा लांफैनो खस्थ' मोनगोन आलि गोरलै खरियाखै र' नायनि माथो मबाइलाव अफिस नामा बानलु सालनि मेजिक हरनानै दंबावो माथो फासथा दुइ ओरै गायसै एबार ओरैजाय नै सोमथाबलाबायजोबगौ गैथारला नै एसेल'थारसै लोगोफोर मोजा बिउ नांलायलायबाय थाखायो नामा
ओरै बै स्निजों ओरै होहरदोलायलै मेदाम ओरैनाबो होहरो मा होनदों मेदार ओइ मेदार नै दैया नैबे आग्लायखो नामा खोथियालाय बे आग्लायबाय खोथिया नै नांगौबा लांफैदो सोरबा लोगोफोर ओमफ्राय नै बोथोरा लागाव मजा गैथारला गायखांथारसै थांनो मोनथारसै माबाया नै जोब्बाय माइ गायखांसै माइ गायनानै मालायखौसो नाहरबाय थायो माथो बेनो लास्ट जानानै दं नै आयौ नै गायबानो भिडिअ खालामनो बारला हाथारसै थाब थाब गाय आसलखौ होनदो दासो खारदा भिडिअ क्लंलायलायनाय ओरै दहायनो होदों माथो क्लं होनखो जानाया मिथिया दहायनो होदों अन साबाय दा अबे जानांगौ बोरैबा फिसा फिसा जाखादों लाय माया थाब थाब गाय बांला बांला माइ गैया देलाय बांला माइ दंना से सयसे खावा दावा কি দিয়া হ'ব सानासै हांखौसो बियो माबा माइ गायनायानो बुजियासै ह सन्थिसा रायज्लायसैयासै দে তোমার তা শেষ হওয়া নাই মানে সোমবারে আসিব বলে ওই যে যা সুকুইছি গাড়ি हानसेयावनो थाब थाब गाया बिदि रास्ता नाय नागारिले औ नै गाब्रु बेदाङा बैहाय दं खामला गारिब खामला गायनो नो बे তুই না ভাই नांबायसो होनजाबाय सैले गारिब তুই ফাইলে আর এরকম আর আদি দে নাকি তাহলে ঘরে গাড়ি ফাইলে হয় आलि खोनोनो माइ गायस्लायस्लाय ना मा होनखोथाय কত দিব তুমি ক আই লোক কত দিব দুইজন আছে দুইজন কত দিব হ্যাঁ नालागैसो होनजाबाय ह ओमफ्राय दुइजन मानसि दा जा गारि दा गायखांबाय लोगोफोर गायखांबाय माने एसे दंबावो एसेल'सै हनै गैथारला 1 मिनिटसोल' गायनांसिगौ जोंहा ओंखारबाय गायखांबाय थांनोसै दा र' देखायनां बिसि बुरजा दंबावो नै गैला बेल'सै जायगायावनो थैलाबायनो आरो नायलाय सासे मबाइल खालि मबाइल हनै सल्लिसनि लोगोआ जों थांग्रोसै हा जों थांग्रोसै जों थांग्रोसै नामा होमबा नैबेल'खासै जों थांसै दुगैसै थ' हनै आं खुफैनांगौबा होनखायो आं थ'लाय बैयाव बेरायहैनि आनैमोन गायनायखौ नायनि थ' लागाय आलिया गोरलैथार थाबायनो मजा बरिया मोनो आंहा बिदियाव थाबायनो फुसोब आसोलफोर फुसोब जेन' बिमाया नै फुसोबानै जेन' मोनालाय फैयाखै दिनै दहाय फैनो होनहरदोंमोनथ' मुनुआ आनैया फुलायदे आनै माबायदि फुयो नायनि बिदि
सुयो होमबा आं फुनो रोङा बिमाया हाग्ला बिमाखौ मानसिखौ सिनायाखै होमबा मोखां ओरै नाहर होन आरो बेहायसो थाना खेबावबाय नायलाय आयौ देनजार नुयो नै थांबाय औ नायलाय देनजार नुयो गाइस भिउआ थांसै जों दा बैयाव सासे मानसि दङ र' दा खोन्थालांगोन आं हा फट' खेबबावनांगौ नोङो गावखौ औ आयं जायं गायगासिनो बाव नायलाय थौलाय थांनि आंना खामलाया दुरबलथार आंना खामलाफ्रा दुरबलथार खामलायानो बाग्लासो गायनोनो रोङा थाबखौनो नै दहाय सासे मानसि देखायनो होननाया नैबेनोमोन सासे मानसि देखायनो होनबावनाय नांलाय ओरै बै बोसोरनि गागाया नावलाय आया आब्रुसो फुदुंनांगौमोन गायदे थाब माबा खामलाफ्रा खिदि जायो ओरैनो बेथन ओरैनो थाखा गायनाया जोंहा गायबोखांबाय आखाइ थाखाय बायलाबोजोब्बाय नंखाय ओरैनो बुंखानाय साखि साबोद दंजोबो जोंनाव गासिबो होनबावगोन नामा बेनोमोन गाइस भिडिअआ ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों मोजां मोनदोंबा लाइक खालामदो लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो खामलाया कमेन्ट खालामदो ओइ जानला मोनला नायलाय फुनगोरबावो मिथिबाय गावसोरनो ओमफ्राय गाइस बेनोसैमोन भिडिअआ माबायदि जाखो माइ गायनायफ्रा ना खोन्थाहरदो कमेन्टआव जों दा न'आव थांसै गाइस चार्जआ 2%ल'सै आंना ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामना होदो कमेन्ट खालामना होदो शेयार खालामना होदो आरो ना ओमफ्राय सोरनावबा गायनांगौबा लिंहरदो जांख्राफोर जाबा ना बांला जांख्राबाल' गायहैगोन ओमफ्राय जों दा न'आव थांगोरसै लोगोफोर दहाय बिसोरसो लेट फैदोंमोन ना आइमोनासो थाबोदोंमोन ओमफ्राय दा बिसोरसो थांगोरबावबाय जों बैयाव आब'मोन जों थाबोदोंमोन ओमफ्राय बेनोसै भिडिअआ दे होमबा गाइस बाय बाय थाबैनो लोगो मोनगोन